हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव फोरमायनानै होगोन नोंथांमोन गोबांथारानो गोबाव समनिफ्राय मोनथिनो लुबैनाय बिथां बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सुखबीर काrzee बिथांनि फिसाज्लानि मुंखौ। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखागौ जे बिथां फावखुंगुर सुखबीर काrzee बिथाङा सासे फिसाजो आरो सासे फिसाज्ला दङ। बेनिनो फिसाजोनि मुंखौ गोबाङानो मोनथिखायो जानांगौ, नाथाय फिसाज्लानि मुंखौ बिथांमोना खिन्थानानै होथ'वाखैमोन आरोना। दायो बिथांमोना खिन्थानानै होबाय। 19 जुलाइआव जेब्ला फावखुंगुर सुखबीर काrzee बिथांनि वाइफनि बार्थडेमोन आरोना, बै सानखालि बिथांमोना मोनसे भिडिअ बानायनानै दोनदोंमोन। दायो बै भिडिअखौ बिथांमोना थांनाय मैया आपल'ड खालामबाय सुखबीर काrzee चेनेलाव। लोगोसेनो बे बार्थडेनि भिडिअजोंनो बिथांमोना फिसाज्लानि मुंखौ बुंनानै होबाय। सुखबीर काrzee बिथांनि फिसाज्लानि मुङानो जादों, मोनसेया बर'फा काrzee आरो गुबुन मोनसेया बैजिल काrzee। बेजों लोगोसेनो गोजोनथाव बाथ्राया बेबादि लोगोफोर, सुखबीर काrzee बिथांनि न'खराव मोनसे सप्तायावनो मोनथाम बार्थडे जानो थांगासिनो दं, एबा मोनसेया थांखांबाय आरो बिथांमोननि फिसाजो आरो फिसाज्लानि बार्थडेआबो 6 सान एबा 5 साननि गेजेरावनो फैगासिनो दङ। लोगोफोर, सुखबीर काrzee बिथाङा फैनो गोनां बार्थडेफोरनि सोमोन्दैनो मा बुंहरखो नोंथांमोननो ससे दिन्थिनानै होनि, नायलांब्लानो जाबाय। दिनैहाय 19 जुलाइ, नैबे बर'फा आरो क्रिस्टिलिननि बिमा रैरुपनि बार्थडे दिनै। बिनि बार्थडेनि मुङावनो बे जांख्रिथायनि फिल्म शुटिं खालामनानै आङो सोलाबनाय जायाखैमोन फेमिलिनि टाइम होनो। दिनै दसेल' आंहा टाइम होनो हागोन होननानैहाय शुटिं स्टाफआवहाय डिरेक्टरखौ बुंनानै आङो दसे फेमिलिखौ लानानै बे बार्थडेनि मुङावहाय दसे टाइम स्पेन्ड खालामफैनाय जाबाय आरो बिदिनो। दा लोगोसे खुसिनि बाथ्राया बेनो, जोंना बर'फाया थाबायनो रोंजेनबाय आरो 6 डेजनि उनावनो बिसोर सानैनिबो बार्थडेआ खुंजानाय जासिगोन। केपासिटि आंहा बेफोरबायदि गैयाब्लाबो बिसोरो सानैबोदि एखे 25 जुलाइआवनो जोनोम जादों इसोरनि अननायाव। दा बे बार्थडेखौ आंहा इसेबां केपासिटि गैयाब्लाबो आं खुंनो गोसो जानायलाय आङो खुंगोन। दा बे फिसाला गिबि खेब सेथि बार्थडे आरो फिसाजोनि 3थि बार्थडे हिसाबै जोङो बेखौ फालिगोन आरो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।